खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनायाव गासैखौबो टाइम्स अफ बड'लेण्डनि जानानै बरायहरनाय थाबाय। दिनैनि खौरांखौ फोसावनो लादों आं धनन्जय रामसियारिया। दिनैनि बे खौरां फोसावनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होनना आं मिजिं खालामनाय थाबाय। रायजो राजाफोर आरो आंनि आंगो लोगो नोंथांमोन, दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं। तालिबानआ सासे प्रेगनेन्ट आफगान पुलिस आइजोखौ बिथांनि नखरनि सिगाङावनो गावथारो। आफगानिस्तानाव आइजोफोरनि हेंथायै जानाय मोनसे दुंहाव थासारियाव तालिबानजों सासे पुलिस आइजोआ बिथांनि नखरनि सुबुंफोरनि सिगाङावनो गावथारजादोंमोन। रिपर्टनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बिथां बानु नागिरा मुंनि पुलिस आइजोआ 6 दानाव देहायाव थानाय आइजोमोन, जाय बिथांखौ तालिबानआ बिथांनि हौवा आरो गथ'फोरनि सिगाङावनो फिरोजकस होननाय जायगायाव बिथांनि न'आवनो गावथारदोंमोन। मख'नो गोनांदि जाथाया टुइटाराव आफगान जार्नालिस्ट बिलाल सरवारी मुंनि सासे दैदेनगिरिजों शेयार खालामजादोंमोन। बिथाङा लिरदोंमोन जे नागिरा मुंनि सासे पुलिस अफिसारआ बिथांनि हौवा आरो गथ'फोरनि सिगाङावनो थांनाय रबिबारनि मोनानि 10 रिंगायाव घ'र प्रभाइन्सआव गावथारजादोंमोन होनना, आरो लोगोसे बिथाङा लिरफाबावदों जे नागिराया 6 दान देहायाव थानाय आइजोमोन, बिथाङा तालिबानजों गावथारजाबाय होननानै। खौराङाव मिथिनाय बायदिब्ला बिथां नागिराया थांनाय सुनिबार खालि इस्लामिस्ट ग्रुपनि फाइटार्सफोरा बिथांखौ महिलाफोरनि राजखान्थियारि मोनथायखौ मोननांगौखौ लानानै जाय काबुलनि मोनसे जांख्रिखांनायाव बिथांखौ बुदोंमोन होनना केस जाबना होनायनि जाउनाव तालिबानआ बिथांखौ गावथारदोंमोन। सराइबिलाव सा 300निबो बारा गुबुन गुबुन राजखान्थियारि हानजाजों लोब्बा थानाय सुबुंफोरा बिजेपि राजखान्थि हानजायाव हाबदों। रायजोआव उफ्रा बिसायख'थिया खुंजानो थांगासिनो दं। बेखौ लाना सानफा एफा जानजि खाफ्रानायखौ नुनो मोनगासिनो दं। बेबायदिनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल गायदे हेलेमा कमिउनिटि नब्लाङाव सराइबिल मण्डलनि बानजायनायाव मोनसे जयनिं हाबाफारि खुंफुंदों। बे जयनिं हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन बिजेपि राजखान्थि हानजानि क'क्राझार जिल्लानि आफादगिरि बिबुंथि बरगयारी, लेङाइ आफादगिरि उइलियाम नार्जारी, गाहाय नेहाथारि बिद्यासागर बसुमतारी आरो सराइबिल मण्डलनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे बिजेपि हानजानि गोबां दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव सा 300निबो बारा गुबुन दोलोनि सुबुंफोरा बिजेपि हानजाखौ मोजां मोनना हाबफैनायखौ खौरां बिजोङाव मिथिनो मोननाय जादों। आसाम सोरखारा गोख्रैनो 23,000 फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ गथायगोन बुंदों रनज पेगु बिथाङा। आसाम सोरखारा थाबैनो फोरोंगिरि साख्रियाव फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ गथायनो थांखि लादों। सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगुआ थांनाय रबिबारखालि आसामनि सोलोंथाइ बिथिङाव गोख्रैनो 23,000 फोरोंगिरिफोरनो थिसनलाइ गथायना होगोन होनना फोरमायो आरो सोलोंथाइ बिफाना थाबैनो बिनि फोसावलाय आरो थिसनलाइखौ सामलायगोन होनना एडुकेशन मिनिस्टारआ बुंदों। मख'नो गोनांदि गिबि फोस्रावलाय आरो थिसनलाइनि हाबाफारिखौ 9 सेप्तेम्बरनिफ्राय जागोन होनना खौरां बिजोङाव फोरमायो। बे बाथ्राखौ सोलोंथाइ मन्थ्रिया रबिबारखालि फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै खुंनाय हाबाफारिनि गेजेरजों फोरमायना होयो। फारसेथिं सोलोंथाइ बिथिंखौ बांसिन नोजोर होनो थाखाय आरबिआइनि नेमखान्थि बायदियै नाबार्डनिफ्राय रां दाहार लानाय जादों होननानैबो मन्थ्रिया फोरमायबावो आरो गं 209 फरायसालिनि जौगाखांनायनि थाखाय गासै 3 कौटि रां बाहायगोन होननानैबो खौरां बिजोङाव फोरमायना होदों। कभिडनि थामथि दोहौखौ लानानै गिखांनाय फैदों आसाम सरकारा। कभिडनि थामथि दोहौखौ लाना गिखांनाय फैदों आसामनि सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ आरो लोगोसे फोरमायबावदों जे फिन खनसे गोख्रों नेमखान्थिफोर जागोननि इसारा होनना। मख'नो गोनांदि बे बोसोराव दुर्गा फुजा फालिनो होनाय जागोन ना जाया बिनि सायाव थाबैनो थिरांथा लानाय जागोन होनना आसाम सरकारा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टाराव आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी, क'क्राझार सोहोरनि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टाराव आयेन आफादनि स्पिकार बिस्वजित दैमारीजों लोगोसे हाग्रा बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो क'क्राझार जिल्लानि बेंगिरि बर्नाली देखाया मैया फुंबिलियाव दावबायहैदों आरो लोगोसे बिथांमोना बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरजों लोगोसे बाथौ धोरोम सिबियारिफोरजों गुवारै सावरायलायनाय जायो। मख'नो गोनांदि गुबै धोरोम बाथौ धोरोमनि फारसे गोथौयै सानग्रा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारीया क'क्राझाराव साननैनि थाखाय दावबायनाय हाबाफारिखौ लाफाना ओनसोलनि मेलेमजिबि आरो फरायसा फरायसुलिफोरजों सावरायलायनाय जागोन होनना बुंथिदों आरो लोगोसे आथिखालाव लुगासिनो थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि थासारिखौ लानानै गुवारै सावरायलायनायखौ खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों। बेंकफोरा बे सप्तायाव 5 साननि थाखाय बन्द थागोन। बेंकफोरा बे सप्तानि 8 सेप्तेम्बर अक्ट'निफ्राय 5 सानसिम माखासे हलिडेनि थाखाय बन्द होनाय जासिगोन होनना खौरां बिजोङाव मिथिनो मोननाय जादों।
बे सप्तानि 8 सेप्तेम्बराव गुवाहाटीआव श्रीमन्त शंकरदेवनि तिथियाव बेंकफोरखौ बन्द होनाय जागोन। 9 सेप्तेम्बर अक्ट'खालि हरितलिका टेस्टनि थाखाय गेंटक ब्रान्चेस बेंकफोरा बन्द'आव थागोन। आरबिआइनि केलेन्डार बायदिब्ला 10 सेप्तेम्बर अक्ट'खालि गणेश चतुर्थीनि थाखाय आहमेदाबाद, बेलापुर, बेंगलुरु, चेन्नाइ, हायद्राबाद, मुम्बाइ, नागपुर आरो पानाजीनि बेंक ब्रान्चेसफोरा बन्द थागोन। 11 सेप्तेम्बर अक्ट'खालि नैथि गणेश चतुर्थीनि सानाव पानाजीनि बेंकफोरा बन्द थागोन होनना खौरां बिजोङाव मिन्थिनो मोननाय जादों। क'क्राझार पुलिसआ अभयापुटियाव सोमजिनाय मुगैथाव जाथायनि दायनिगिरिफोरखौ जोबथा सार्थ सिट गथायबाय। थांनाय जुन दानाव क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय अभयापुटी गामियाव खास्रि बिस्रि सानै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ पुलिसआ गोख्रों संदानना हमनो हानायनि उनाव दिनै साथाम गुबै दायनिगिरि फारियै फरिजुल रहमान, नासिबुल आली शेख आरो मजामिल शेखनि हेंथायै जोबथा सार्थ सिटखौ कर्टआव गथायो होनना पुलिसआ रोखा बुंथियो। क'क्राझार जिल्लानि खाटपारायाव थानाय एसपि मावखुलियाव खुंजानाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसामनि एडिजिपि आरो बिटिएडिनि स्पेसियेल डिजिपि डक्टर ए.आर. बिश्नय आरो क'क्राझार जिल्लानि एसपि प्राटेक बिजय टुबेआ बुङोदि सानै ट्राइबेल हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायजों सोमोन्दो थानाय साथाम गुबै दायनिगिरिखौ पुलिसआ गोख्रों संदानना हमनो मोननायनि उनाव दिनै जाथायजों लोब्बा थानाय गोबां फोरमान मोननो हादों होनना बुंथियो। मख'जाथावदि गुबै दायनिगिरिखौ फास्ट ट्रेक आदालतनि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौनि थाखाय मैया पुलिसआ मोन 865 सार्थ सिटखौ कर्टआव गथायो होनना रोखा बुंथियो। बुरनाया कपिल देवनि रेकर्डखौ सिफायबाय। 100 टेस्ट उइकेट लानो हानाय बयनिख्रुइ गोख्रैसिन भारतारि पेसार जानो हाबाय। जसप्रीत बुमराया थांनाय मैयानि समबाराव 100 उइकेट लानानै भारतारिनिनो बयनिख्रुइ फास्टेस्ट पेसार जानो हादों। बुमराया इंलेन्डनि एगेन्सै जानाय ब्रैथि टेस्ट सिरिजआव जाफुंसार जानो हायो। मख'नो गोनांदि बिथाङा लन्दनाव जानाय आबलानि टेस्ट सिरिजआव अली प'पखौ 2 रानावनो आउट खालामनो हादोंमोन। प'पखौ आउट खालामनायजों लोगोसे बिथाङा कपिल देवनि रेकर्डखौबो सिफायदोंमोन। कपिल देवआ 100 उइकेट लानो थाखाय 25 टेस्ट गेलेनो गोनां जादोंमोन, जेराव बुमराया 24 टेस्टआवनो 100 उइकेटखौ लाना जाफुंसार जानो हादोंमोन। दिनैनि रादाब फोसावनाया एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो। गोजोन्थों।